ओरैनो जोंनि सरकारनि दैदेननायाव बिथां चिफ मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि बानजायनायाव बा बिथोनाव जोंनि बिटिसि हालामाव थानाय जेसेबां हानि जेंना बेखौ फोजोबनायनि थाखाय जों थांखि लागासिनो दंखायो आरो बेनिनो बेयो मोनसे जोंनि बाहागो बा मोनसे खोन्दोसो। दिनैसिमाव जोङो 40,000निख्रुइबो बांसिन न'खरनो हा होखांबाय। बाक्सा जिल्लायाव जोङो बावैसोनो 9,000 सुबुंनो न'खरनो हा होनो थांगासिनो दं। चिरां जिल्लायाव 12,000 न'खरनो जोङो हा होनो थांगासिनो दङ। कसुगावआव जोंहा माखासे होबावनांगौ दङ। उल्टागाव डिभिजनावबो हल्टुगाव डिभिजनावबो जोङो माखासे होबावनांगौ दङ। बेफोर फरेस्ट एरियायाव थानाय लेन्ड टाइटेल सार्टिफिकेटखौ जों होखागोनानो। जोंनि फरेस्ट एरियानि बाहेरायाव थानाय रेभिनिउ एरियायाव थानाय मानसिफोरनि फ्राय 60% बांसिन बर'फ्रा दाबो हानि मोनथायनिफ्राय जानगारना दङ। बिनि जेंनाखौबो जों फोजोबनो थाखाय थियारि जागासिनो दङ। दिनै आं मोनसे रेकर्ड खालामना लादों। आमजुलियाव जोङो 440 हाउस हल्डनो हा होदों। कमिउनिटि अनारशिप लेन्ड हिसाबै 39 लेन्ड टाइटेल सार्टिफिकेट। बेवहाय जोङो 16टा गामियाव होनाय जादों। दानिया सेकेन्ड फेजआवहाय माजबाद दिनैनि गेजेरावनो 67टा गामिनि गासै 577टा हाउस हल्ड बेनिफ्राय 152टा कमिउनिटि अनारशिप लेन्ड टटेल जोंनियाव 1202 लेन्ड टाइटेल सार्टिफिकेट दिनै जोङो राननाय जादों। नोंथांमोननि सरकारनिफ्राय जि हादान ओनसोलाव नैबे ओनसोलाव रायजो जानाय बर' फिसाफोरखौ मा खावलायनो दङ, मा सुबुरुन होदों नैबे समाव? जोंहा मोनसेल' खावलायनाय दं आरो बिराद खुसि। दिनै जोङो जुदि बिटिआर हिसाबै देरगानो हादों, बिटिआर हिसाबै सोलोंथाइ बिथिङाव जोङो जुदि आसामनि जौसिन मासिखौ लानो हादों, बेवहाय जोङो हादान एरियानि जोंनि फिसाफोरखौ नागारनानै जाया। बे हादान एरियानि बिमा बिफायाबो जोंनि गाव गावनि फिसाफोरखौ गुफुं सोलोंथाइ, गोग्गो सोलोंथाइ आरो सोलोंथाइ बिथिङाव सांग्रांथि लाखिनायनि थांखिजोंनो दिनै बयबो साखाफारा जानायनि जाहोनाव दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनाय बा हेफाजाब, जोंनि सरकारनि नाजानाय, साफ्रोमबो बर' बिमा बिफा इन्टेलेक्सुवेलफ्रा कनसियास जानायनि जाहोनाव जों दिनै टपआव थांनो हादों। बेनिख्रुइबो बांसिन खामानि मावनो हाबावथों, बयबो सांग्रांथि फैथों। सोरबा BPFनि समाव जेरै ड्राग्स, जुवा बायदिसिना जौ मेला खालामनायनि मिजिंजों मिसलिड खालामनानै जोंखौ नंखाय लामाजों दैदेननो नागिरनाय, बैफोरबायदिनि मानसि फानजारियाव नांनानै थानाय जोंनि बर' फिसाफोरखौबो जाथिफोरखौबो जोङो बोखांनो हादों। बेखौनो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आङो खावलायनाय थाबाय। दिनै नोंथांमोननि सरकारा जि हानि मोनथायखौ होबाय, उननि समावहाय बिथांमोननो सरकारनि मा खाबु खालामनानै होगोन नोंथांमोना? बे ओनसोला गोलैसोनाय मा बुङो? मोनसे खोन्थाखौ नाय, जों साफ्रोमबो भारतीय नागरिक, भारतीय नौनारि हिसाबै जोंहा गुदि मोनथाया बयहाबो दङ। खिन्थु गुदि मोनथायखौनो जोङो होनो हायाखैमोन। नोंथाङा भारतआ गणतन्त्र देश जानायनि बेसेबांबा हाजार बोसोरनि सिगांनिफ्रायनो जों बेवहाय रायजो जानाय। आं दहायनो बुंदों एप्रक्सिमेटलि 7,000 इयार्स जों बेवहाय रायजो जाबाय। खिन्थु 7,000नि उनाव दिनैसो जोङो हानि मोनथायखौ मोन्दों। गतिके जोङो जोंनि मोनथायनिफ्राय जानगारना थांगासिनो दङमोन। जोंहा गुदि मोनथायखौ मोननाय लोगो लोगोनो गासिबो मोनथायखौ मोननाया भारतनि साफा नागरिक हिसाबै बे जोंनि मोननांगौ मोनथायखौ मोननांगौनि मोनथायखा। गतिके बेवहाय खुनु सन्देह गैया। जोंनि सरकाराबो बेवहाय हानायमानि खामानिखौ मावगासिनो दङ। थांनाय बारावबो जोङो बेवहाय एस्टिमेट हरनो हायाबाबो गबिन्द सारजों आंजों स्पेसियेलि जों सानैजों मास मोनसेनि JCP लगायनानै गामिनि लामाफोरखौ जोङो फ्राय बानायदों आरो देग्लायबो हानायमानि जों नाजागोन दैज्लां बायग्रोथोंसै। आरो बेनि अनगायैबो आंनि फान्डनिफ्रायबो फ्राय 6-7टासो स्किमखौ नैबे कनस्टिटुवेन्सियाव हरनाय जाबाय आरो गो हेडआव दंबावो, सोलिबाय थाबावगोन। मथा-मथि जौगानाया फैबाय थासिगोन। खिन्थु जोंना सांग्राङा बेनो, जोंनि साखाथिनि थानाय हाग्राखौ जोङो सेभ खालामनांगोन, होमब्लासो जोङो थांनानै थानो हागोन। जे साखाथियाव थानाय जे हाग्रा ओनसोल, बेवहाय माखासे सुबुंफोरा बे हाग्रा फोजोबनायनि बेनोथ' थांखिया बेनोथ'। BPFआ गावसोरनि सरकारखौ खोमाना लानांनायनिफ्राय बिसोरो ओरैबायदि इमबेलेन्स जाबाय जे माने बिसोरो खामफ्लायाव जिरायथिंनो हायि साफा सुबुं बायदि समाजखौ बायदिसिना गुफुंले आबहावाजों थासारिजों दोननानै मानसिफोरखौ मिसलिड खालामनो नागिरगासिनो दङ। बिथांमोननि थुलुंगानायावनो दिनै गोबां BPFनि सापर्टारफ्रा हादानाव दा क'क्राझार, चिरां बायदिसिनायावहाय हादान एवहैगासिनो दङ। बेफोर जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा।
आरो हादान सिफायबान्दो जोंनि फिसा होननानै जोङो हा होगोन नेभार बे मालाबाबो जानो हाया जों मालाबाबो हाग्रा गोदानखौ सिफायनो होआ नांगौ जायोबा गावनि फिसाबाबो जों माने बेखौ जेलाव हरनाय जागोन पायनिर एकाडेमि बरमायाव एचएस फार्स्ट इयारनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं पायनिर एकाडेमि बरमायाव एचएस फार्स्ट इयारनि साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो आयदानि मुं थिसननाया सोलिगासिनो दं गुन गोनां सोलोंथाइखौ लानो थाखाय पायनिर एकाडेमि बरमायाव एचएस फार्स्ट इयाराव मुं थिसननो गोसो गुदुं जानाय फरायसाफोरा साइन्स आरो आर्ट्स मोन्नै आयदानि गेजेराव सायख'नानै मुं थिसनफैनो हासिगोन पायनिर एकाडेमि बरमायाव आलादायै नीट आरो JEE नि कचिंबो होफानाय जायो पायनिर एकाडेमि बरमायाव थानानै फरायनो हानाय राहानि थाखाय हौवासा आरो हिन्जावसानि हस्टेलनि खाबुबो दं बेनिखायनो गोसो गुदुं फरायसा आरो बिगोमा नोंथांमोनहा 9707537065 8638054125 6000410073 7576020620 नङाब्ला www.pioneeracademyborma.organization आरो pioneeracademyborma@gmail.com नि गेजेरजों फोनांजाब खालामनो हागोन